हेलौ लोगोफोर नै नायदो दिनै आङो दाउ गोदोनानिहा दाउखौ खोमोनसोमोन फुनानै पुरा साफा खालामगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम बरिया होननानैया दाउ जानो लुगैनाया हामथारलियामोन लोगोफोर ओंखायनो मैयायो बाजैखौ दाउ मासे लाबोखिथाबाय माने बिसानि बिमालानि दाउ लाबोनानै होबाय बियो उनावहा फाइनालि दा आं पुरा साफा खालामगासिनो ओमफ्राय दै गुदुंदोबो नै सुगासिनो दा आरो दसे थानानैहा दानलायनांसिगोन कन्टिनिउ नायलांबाय थादो आरो सापर्ट होलायदो लोगोफोर आं हाइवेथिं थांनानै दागिं खालामगासिनो लोगोफोर नायदो लोगोफोर नैया साफा खालामनानै धुनिया सुबाय दै गुदुंदो ओमफ्राय एसे खावबावनि आरो दा इखौ एसे खावनानै दा फुथिसिगोन आरो दिनै पुरा लकेल दाउ बेदर जानो लुगैनाया ओमफ्राय दाउआनो मा गोमो गोमो मिथिया आरो आङो जिखिजाया बे न'नि दाउखा आरो जोंहा ओइ रुम थानाय लानि बाजै लानिनो दाउखा ओमफ्राय नैया इस्रां बुजानानै बोरैबा जाबाय माने आरो दा जातानो बिदि खोमा आरो आं इदि दाउ नुवाखैमोन सिगाङो खिन्थु दिनै नुबाय दा बेखौ एसे खावलायनोसै खावनानै फुथि दोनसै आरो दा लोगोफोर बाव हाथियासै दे लोगोफोरनिया बाव साइड लेब्राथिंसो आंनिया खस्थ'थारलै लोगोफोर हारसिंबा खस्थ'थार जानो लुबैनाया ओरैनो फैसा गारा ना लोगोफोर बरिया जादों ना ओमफ्राय नायदो लोगोफोर नैया स्र'नो जेखायाबो फिसाथार नै एसे ए चिकेन पिस ओमफ्राय गेजेराव दाननोसै आं बरिया एसे गिदिर गिदिरखौनो बानायनोसै दानद्रायबायलै लेग पिसआ लोगोफोर दानद्रायनाय थांबाय लेग पिसआ दाननाय थांबाय बा लेग पिसआ लोगोफोर आखाया बहा समान जानो सरि जाथ'बाय बिबुखौबो मोननैसो फारायबाय ओमफ्राय नैया बोरै जाखो जेखा गिदिर गैयाबा खस्थ'थारलै लोगोफोर आंहा बेदरा एसे बोरैबा जाबाय नैखौ एक्सट्रा हानोसै आं लोगोफोर नै बेदर दाननाया जाबाय बोरै बोरै जाखो खिथानो हालिया बेनिफ्राय लोगोफोर बेदरा दिनैहाय बिराद लेटके सफैदों आरो आं बेलासे माने फुङाव एसे ओंखाम जानायानो माने मैयानो लाबोनाय खोथा मैयाबो लाबोजाया थाबैनो बाजाया ओमफ्राय दिनैबो मा दिनै लाबोगोन जाबाय आं सानबाय मा आंनि खामानिनिफ्राय फैनानैहा बेदरखौ संना जानि होननानै खिन्थु दाउआ मोनफैया नेनानै ओमफ्राय आं ओंखाम संग्रोना जाबाय आरो एसे माने भाजिजों सबाय बिमा आलु फ्रायदि भाजिजोंहा बेनिफ्रायहा नै मोनायावसो मोनबाय आरो आं इमान ओंखाम उखैना थानानैहा ओमफ्राय दा बेखौ एसे उनाव संसिगोन आरो 10थासोआवसो संसिगोन लोगोफोर आङो मानो होनबा ओंखाम जानाया बारा गोबाव जायाखै नालाय बेनो लायदो लोगोफोरनि पहराव लाबोना देखाबाय नोंथांमोननो दिनै एकदम माने गावनो साफा खालामबाय गावनो गोदोबाय गावनो दानबाय दा गावनो संना जानोसै नैबे आथें बायदिसिना खर' माने हाराया आरो नैथिंगालि मोदोमखिना थाबाय आरो दा संनानै जानोसै आरो लोगोफोर नैया कमेन्ट खालाम लोगोफोर माबायदि मोनखो आंनि भिडिअखौ नायनानैहा माने आलासि थांबोला आंबो दाउ बुथारना जानानै खेमथा जाबाय आरो लोगोफोर
गोदोथ' भुटानाव मोनफेराखैमोन नैबेनो फार्स्ट टाइम जाजोबा संजोबा लोगोफोर एसे एसेखे जानांगोन गाबोनबो जानांगोन नालाय थेंक इउ लोगोफोर दोनथ'बाय बिदिब्ला बयनिसिमबो गोजोन गुड नाइट जासिहरबाय लोगोसे आं दा दसे उनाव संगोन आरो हायोबा भिडिअखौबो होनानै संनायनि दोनथ'बाय बिदिब्ला